Hello guys, Happy New Year bयनिसिमबो ओमफ्राय दिनै गोदान बोसोरनि बयखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय ओमफ्राय दिनै गोदान बोसोर गोथार दिन आरो दिनै 1 जानुवारि 2026 मायथाइनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय ओमफ्राय बिनि दिनै गोथार सान गोथार दिनाव दिनै जोङो जोंनि सिमेन्ट सापरिनि आनसलिक मन्दिराव फैदों आरोना जों गासिबो फेमिलि न'आव फुजा होफैदों बोसोर गोदाननि नामाव ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो जों फुजाखौबो गासिखौबो होखांजोबखांबाय ओमफ्राय जोंनि सिमेन्ट सापरिनि आनसलिक मन्दिरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय जायफ्रा नुफेराखै आरोना ओमफ्राय दायो आं दंखायो आरोना दायो खुलुमखांजोब्बाय ओमफ्राय मबाइलबो चार्ज गैयामोन नालाय मबाइलखौ दसे चार्ज होना लाबाय ओमफ्राय दायो खुलुमखांबाय ओमफ्राय दायो प्रसाद जासिगोन ओमफ्राय थांसिगोन ओमफ्राय जोंनि 67 गामिजों गामिनि आनसलिक मन्दिर गासिबनिबो आरोना बे मोनसे जेनेबा जोंनि आनसलिक मन्दिर थायो नालाय बयनाबो आनसलिक ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय सिगां मोजांखामोन ओमफ्राय दायो बेनिफ्राय साबसिन हामसिन बानायनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय दै बेनो जाबाय बाथौ मिसन स्कुल आरोना गाइस ओमफ्राय बेसो गासिबो इंलिश मिडियामसो होमबाबो माने स्कुलनि नामा आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल आरोना ओमफ्राय नोंथांमोननो देखायनि आं एसे जायगाखौ बे मन्दिर गोदान लुगासिनो ओमफ्राय बेयो जोंनि सिमेन्ट सापरि आनसलिक मन्दिरनि अफिस आरोना गाइस नायदो पुरा गुवार गिदिर आरोना स्कुलनि नामानियाव दं आरो गाइस दायो एडमिसनबो अपेन जाबाय इसोरना ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा एडमिसन खालामनो गोसो लाफैनो हागोन आरोना क्लास 6निफ्राय KG1 निफ्राय डाइरेक्ट क्लास 10 सिम कलेजसिम आरोना हाई सेकेन्डारिसिम दं आरो नोंथांमोना जायफोरा एडमिसन खालामनो गोसो खालामफैनो हागोन मन्दिर गोदाना लुगासिनो दायो ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मा खालामनो हायो आङो देखायलांबाय थागोन दिनै सानसेया मा खालामलांबाय थागोन भिडिअ खालामनाया बिराद गोबाव जाबायमोन ना मोनसे बाथौनि सेन्सास होननाय जायफोरा बाथौ हारिजों थायो बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ माने आनसलिक डिस्ट्रिक्ट बानायगासिनो नालाय ओंखायनो आं टाइम मोनाखै भिडिअ बानायनो ओमफ्राय बाथौनिनो खामानि मावगासिनो नालाय ओमफ्राय टाइम मोनाखैमोन आरो भिडिअ लाबानो ओमफ्राय दिनै खेबसे बोसोर गोदाननि नामाव भिडिअ लाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मन्दिर गोदान लुगासिनो बरियाके ओमफ्राय बेयो दखान लुगासिनो गाइस दखान उनाव देखायगोन आङो गाइस बग्रि जाग्रा बोनाय माने बेयाव सासे वालेकुम अस्सलाम लाइन हाखराव नाय माबा सोमलि गागानाव बग्रि जानो फैदो दा बानलु संख्रि बोग्रि जादो सोमलिखौ एसे नायनो फैदो मस्राय बेखिनि क्लिपआ 4 जानुवारिनिमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि गामि खाथियावनो मोनबा गामिजों खुंजानाय एबसुनि मिटिं दंमोन आरो बेखिनि क्लिपखौनो आङो 1 जानुवारिजों 4 जानुवारिनि भिडिअ क्लिपखौ प्लास खालामना होफाबाय बेखौनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे होनानै कमेन्ट मोनसे होनो हायोबानो जाबाय आरो लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लाना नुलांबाय थागोन दे गासिनो पुरा पिक्सार करें फेब्रुवारि दान
दुलाराय बर' फरायसा आफादा बिसोर हांख्रायब्लां बेखेवनाय मानगोनां धुलाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी सार slogan होनायखौ बुंफानो थाखाय गुरै खावलायबाय मोनफ्रोमबो खोन्दोखौ खनसेनो ज' बिरहोनो थाखाय खावलायबाय लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोखांनाय लोगो लोगोनो मोनफ्रोम खोन्दोआ गासिबो खेबसेयैनो ज'यै बिरहोनो थाखाय खावलायबाय थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे
हाबाफारिखौ जागायनायनि सिगांनो मोनफ्रोमबोनि मुङाव सिबिनाय आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ साफ्रोमखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय।
Aku lagi siap